Hello guys, खुलुमबाय नोंथांमोननिसिम बेसेबा गोबावनि उनाव माने आं बिदि फेस टु फेस माने आं नुजाबाय थाखायो थेवब्लाबो आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे माने माबा मा होनो आंथ' मेकआप आर्टिस्टबो नङा थेवब्लाबो आङो आंनि माने काजिन बिनानावखौ आरोना मेकआप खालामनानै माने देलायहोदों आरोना ओमफ्राय बेयो फार्स्ट टाइम देलायदों माने ओमफ्राय माथो खालामनो ना आरो लकडाउन समबो बेफोरखौनो आरो टाइम पास खालामबाय जोङो स' आं नोंथांमोननो देखायनि दै दा आं नोंथांमोननो देखायनि आरोना जोंनि समायना रमायना बिनानावखौ जोंनिफ्राय नायदो नै कत साफा नुदों नायलाय नै कत गावदों नों साफा नुदों नुबाय थायो कत गावदों नों साफा नुदों कत गावदों साफा नुदोंना रायजोफोर कमेन्ट सेक्सनाव होदै माने फसायदोंबा आं बिनानावखौनो जासिग्राबाय ओमफ्राय माबायदि नुदों जेनेबा आंनि मेकआप खालामना होनायखौ आंथ' मेकआप आर्टिस्टबो नङा ओमफ्राय मानसियाथ' समायनाखा थेवब्लाबो आं देलायनानै माने बांसिन साफासिन समायनासिन नुबाय आरोना नों माबायदि नुदों नोंखौनो नों दे बुंलाय मोजां नुदों बिराद मोजां नुदों हाजोआवखा जोंना बिनानावा होनबा जाला बिदिमोन होनबाबो खिनानै दोनथ'दे बारा मोजां मोनाखै रोङाखै नालाय इन्ट्रेस्ट मोनदों ना मोनाखै ओमफ्राय एसे हाजोआवसोखा रोङा नालाय फार्स्ट टाइम होनलाय बारा आइडिया मोनाखै कत समायना नुदों नों गावखौनो समायना नुवाखै दे बुंलाय नुदों
हाबबाय नोङो दे जाबायब्रा बोरैमोन आं फार्स्ट टाइम भिडिअ खालामफेरदों नैयो फार्स्ट टाइम फार्स्ट टाइम मेकआप होनानै होफेरदों ओंखायनो लाजि जाया ओमफ्राय बावबायलै लाजिदों आं बावबाय